गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय मैया मोननैसो भिडिअ आं नाम थांखिनो सानाखै दे। आं दे दिनैहाय मोननै मोनथाम जायगा जे सोलायदों आं बेखौ मिथिरोङा, खिन्थु आं दिनै सोरखौबा माबा मोनसे एटेकसो आं सोरखौबा दिनै एजेन्ट बुंनो थांनाय लगे लगेनो आङो दिनै मोनबेसे दल संगठनाव थाखो आं बेखौ एसे सानग्रोनानै बुंनाया मोजां। मानो होननानै बुङोब्ला नों गोजौआव खुदै नायनानै गार, नोंनि मोखाङावनो गोग्लैगोन। गाहायाव नायनानै गार, नोंनि आथिङावनो गोग्लैगोन। दिनै सोरबा सोरबाया बायदिसिना खोथाखौ बुंदों, सोरबाया BPFनि एजेन्टनो, सोरबाया दिनै UPPLनि एजेन्टनो ना, बेफोरबायदि बाथ्राया जों नुलायबाय थानायखौ बुंसोलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। एक्सुवेलि सरि, क्षमा खालामो, उनजों आंनि बेकग्राउन्डआ माखासे दखनानो बायदिसिना जि लामनायखौ नुनो मोन्दों। थ' दिनैहाय बाथ्राया बेफोरबायदि जे बिक्रम दैमारिनि बाथ्रायाव दिनै सोरबा सोरबाया बुंदों ओरैबायदि माने एजेन्टनो सोंनोबो लुबैदोंनो आरो मोनथिनोबो लुबैदोंनो। दिनै बिक्रम दैमारिया दिनै सोर बेखौ बै सुबुङा मोनथिनो बाखि गैया। दिनै बिक्रम दैमारिखौ बिथाङा सोंनो थांनायनि सिगां नोंथाङा गावखौ सोंना लाग्रोनाया मोजां। माब्रै नोंथाङा सानसे समावहाय गिदिर गिदिर बाथ्रा, गिदिर गिदिर कुइसन, गोरा गोरा कुइसन, सोरखौबा दिनै गोबां गिदिर गिदिर कुइसन खालामदोंमोन आरो सोंदोंमोन आरो बुंदोंमोनबो। नोंथाङा दिनै बेखौ गारनानै नोंथाङा दिनैहाय मालायखौ सोंनो थांनाया बेसेबां बुंजाथाव बा बेसेबां सोंजाथाव बाथ्रा बेफोरो। दिनै नोंथाङा दिनै सोरजोंबा थांनाय लगे लगे दे गावखौ बिराद क्लिन साफा खालामना लानायनि सिगां, मालायखौ साफा खालामनो थांनायनि सिगां नोंबो एसे क्लिन जानानै थानाया मोजां। जोंफोर दिनै आं रावखौबो दिनै नाम थांखिनो सानाखै दै। नाम थांखियोब्ला दिनै बियो लाजिनोबो गोनां जागोन। बियो दिनैहाय बहा थायाखै, बबेबा मोनसे आफादाव थाहैबाय, साननैनि उनाव सोरजोंबा ब्लड हाबहैबाय, अनलि फर मानि, फैसानि थाखायसो थांजोबदों बिसोरो। फैसानि थाखायनो दिनैहाय मा मावनो हाया। दिनै गावनि फिसाखौ सिन्थाय, गावनि गथ'खौ सिन्थाय सिथारनोबो हायो। फैसाखौ जाय मानसिया देरसिन खालामना लायो बै सुबुङा गावनि न'खरनि मानसिखौबो आरो गावनि फिसाखौबो सिनाय रोङा ना, बेफोरबायदि होनजागोन। दिनै बिथाङा, बै सुबुङा, बै मानसिया मानसिसो जाय बियो जायो नंगौ थिग, मोनसेनिफ्राय मोनसेयाव जुदि सुबिदा मोनाब्ला बै मोनसेयाव सुबिदा चान्स खाबुखौ लाहोयो। नाथाय जोङो जे मोनसेयावनो जे थाथाबनानै, मोनसेयावनो जे मोजां सिथाबनानै, मोनसे आफादावनो मोजां सिथाबनानै खामानि मावनायासो देरसिन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय आं दिनै गुबुन मोनसे आफादावहायनो दङ। दिनै गुबुन मोनसे आफादनिफ्राय बै मोनसे आफादाव थांनाय ना, आं मा लाब दङ, आं मा मोन्दों? दिनै बे मोनसे आफादाव थानानैबो हारिखौ सिबिनो हायो, हारिनि खामानि मावनो हायो। नाथाय नों बै मोनसे आफादाव थांनानै नों मा मोनगोन? रायजोजों बखिजानायनि अनगायै जों जेबो गैया। नाथाय बिसोरो मा खालामो, दिनैहाय बै मोनसे आफादाव थांफिननानै, आफादनि नामखौ बुंफिना आङो आरो बै हान्जानि नामखौबो बुंनो सानाखै। आरो जाय मानसिया दिनै बेफोरबायदि खालामदों बेफोर मानसिया हारिनि गाद्दारि, हारिखौ फानग्रा, हारिखौ थगायग्रा, गावनि बेनिफिट, गावनि न'खर अनलि फैसाखौल' सिनायो। दिनै जों फैसाखौ जुदि सिन्था खालामोमोनबा, थाखा फैसाया जुदि जोंनि थाखाय देरसिन मोनबा, जोंनि थाखाय हारियाबो देरसिन नङामोन आरो जोंनि थाखाय फैसायासो देरसिन जागौमोन। जायनि जाहोनाव जों दिनैसिमबो बै मोनसे अबस्थायाव दङ आरो जोंनि गोसोआ दासिमबो हारिनि प्रति सिन्था खालामनाया दं। जेबो होनो हायाखै, जेबो होनो हायाब्लाबो जों बर' हारिनि प्रति, जों गासैबो बर' हारियानो, गासैबो बर' सुबुङानो दङ। थेवबो बिनि गेजेरावबो जायफ्रा फैसाखौ देरसिन खालामो बे आफादावबो थानोबो हाया। गुबुन मोनसे आफादावबो, गुबुन अनलि मोनसेल' आफाद, रुल फरमेसन गोनां आफादावल' नङा, बे फिसा जों जेरैबायदि माहारियारि आफाद, बेफोरावबो रुल फरमेसन दं। बेफोरबायदि रुल फरमेसनखौ मानिनो हायि मानसिफ्रासो मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बाय स्टेप बै मोनसे गाथोननि दै
लोंग्रा होननानै बुंजागोन दिनै बिक्रम दैमारिखौ बुंनो थांनाय लगे लगे नोंलायथो बेसेबां मोनबेसेथो आफादाव थानानै मोजाङै खामानि मावफैदो नोंथाङा सानसे समाव बुंदोंमोन नोंथाङा दिनै सानसे समाव हारिनि बाथ्रा हारि जौगानायनि बाथ्रा जोंनि यां जेनेरेसन बिथांमोननि बाथ्राखौ नोंथाङा बुंदोंमोन मानो ओंखारनो हायाखै मानो दिनैसिमबो ड्राग्सनि एगेन्स्टआव मानो बाथ्राखौ बुंनो हायाखै दिनै ड्राग्सआ नों दिनै यां जेनेरेसनखौ माबायदि बुथारनो थांगासिनो दं दिनै यां जेनेरेसना मा अलखदाव गोग्लैनानै दं बेफोरखौ बोखांनो नाजा बेफोरखौ एसे फोसाबनो नाजा बेफोरनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुं अनलि जों पलिटिक्सनि बाथ्राखौ जों सिन्था खालामालाफानो पलिटिक्सखौबो जों साननांगोन खिन्थु जों रासिन दा जों यां जेनेरेसन बेफोरखौ जों माबोरै सिदा खालामनो हागोन दिनै यां जेनेरेसननो अनलि थाखा फैसाखौल' गारसोमनानै होयोब्ला जायनि जाहोनाव दिनै बिमा बिफाया दिनै बिखा बुयै बुयै गाबनो गोनां जादों जायनि जाहोनाव दिनै न'खराव गेस टेंकि मोनसे थाफेरि जादों बिजनिफोर बायदियाव सासे बिमाया दाखालि जेब्ला थानायाव लोगो मोनो अब्लाना मा बाथ्रा बुंदों साइकेल गंसे मोजां थाला होनबा दिनै नोंथांमोन बायदिया सोरखौबा एजेन्ट सोरनिबा एजेन्टनो सोरनिबा माबा माबिनो बायदिसिना आग्रुं बाग्रुं बाथ्रा बुंलायबाय थानानै मा लाब दं लाब गैया आं नामखौबो बोरैबाबा रागा जोंफ्लाङोब्ला थब्लंबो होनफ्लांगोन आं सिदा सिदि बाथ्रा खारन बे सुबुङा दिनैहाय मोनसेनिफ्राय मोनसेयाव फैदों दिनै नोंथाङा हारिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथाङा दिनै हारिनि खोथाखौ बुंलांबाय था मोजाङै बुं नोंथाङा बुंदों दिनैहाय बबे मोनसे चेनेलखौ चइस खालामनानै लागोन नोंथाङाबो चइस खालामनानै ला बबे मोनसे चेनेलखौ चइस खालामना लागोन बबे मोनसे चेनेलखौ नाम्बार 1 खालामनानै लागोन नोङो अनलि नोंथाङा दिनैहाय गावनि चेनेलखौ नाम्बार 1 होननानै खालामना लाबा जानाय नङा नोंथाङा गावखौ बिराद क्लिन खालामनानै लाबा जानाय नङा दिनै बिक्रम दैमारिया दिनै हारिनि थाखाय आफादनि एक्स एनडिएफबिनि बाथ्राखौबो गोबां बाथ्रा बुंदों दिनै नोंथाङाबो हायोबा जेलाव हाबनानै नाय दिनै एनआइए केसाव नांनानै थानाय सुबुंफोरखौ एसे सिन्था खालाम दिनै नोंथांमोननिनो सरखार दिनै नोंथांमोना मानो एनआइएनि बाथ्राखौ मानो बुंखांनो हायाखै मानो हाया दिनै नोंथांनि आखायावनोथ' पावार दं दिनै नोंथांनि आखायावनोथ' गासैबो गोहो गोरा गासैबो माखासे खामानि मावनो हानायनि पावारा दं दिनै मावनो हाफेराखै मानो जेबो बुङाखै मानो दिनै सिरि थादों एनडिएफबिनि दिनै जायफ्रा दिनै केस नांनानै थानाय एनआइए केस नांनानै जेलाव दासिमबो दं मानो बुंनो हायाखै बुंदो नोंथाङा बबे मोनसे चेनेलखौ चइस खालामनानै नोंथाङा बबे मोनसे मिडियाखौ मोजां साबसिन मोनो बे मिडियायाव बुंनानै हो हायोब्ला दम दङब्ला नोंथाङा दिनै प्रमद बर'नि मानो बुंनो हायाखै होननानै आबसुखौ बुं हायोब्ला दिनैनि दिनाव नोङो दिनैहाय गोरा गोख्रोङै बुंनानै हो गसंनानै मानो बुंनो हायाखै आबसुफ्राबो दिनै आबसु गासैखौबो होनाखै दै दिपेन बर'आ दिनै बुंदोंमोन आबसु होनोबा गासैनावबो नांहैजोबो खिन्थु दिपेन बर'मोन बायदिया दिनै मा बुंदों एनडिएफबि एनआइएनि केसखौ दिनैहाय बेफोरो बरनगोन नायगोन थाबायगोन होननानै नाथाय दिनै दिपेन बर'मोना हारसिं थाङो दिल्लीफोर बायदियाव हारसिं सावरायो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दिनैसिमबो लांफेरा सावरायनायाव मानो खोथाया बेफोरबायदि जानानै दं ओंखायनो नोंथाङा जुदि सोरखौबा एटेक खालामनो थांनायनि सिगां सोरखौबा बुंनो थांनायनि सिगां नों प्रेक्टिकेल जाग्रो अनलि थिउरिखौ लानानै बुंबा जानाय नङा नोंथाङा दिनै हाबनानै नाय जेलाव एनडिएफबिया बेसेबां सहायना दुखु खस्थ'नि गेजेरजों दासिमबो दं मानो होनो हाया आरो 4 लाखनि बाथ्राखौ बुंबावोबा नोंथांनि गन्थङाव दै हाबगोन नोंथाङाबो आं बुंदों अफ्रिया बुंदों अफ्रिया जे क्लिन अफ्रिया दे गासैबो साफा अफ्रिया दे गासैबो मोजां बे नङा अफ्रियाबो बबेबा बिथिङाव बबेबा साइडजों बबेबा माबा मोनसेजों एसे दुरबलथाया थागोन थाखा फैसायाव नङा जानायाव नङाबा बहाबा मोनसेयावहाय लेथ्राया थागोन ओंखायनो नोंथांमोनखौबो आं बुंगोन जोंनि बर' सुबुंफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ अफ्रिया गासैबो जे क्लिन बेखौ नङा अफ्रिखौबो नोंथांमोना फोसाबनांगोन अफ्रिखौबो नोंथांमोना खैफोदाव गोग्लैयोबा नोंथांमोना बोखांनांगोन दिनै जाय सुबुङा दिनै बिक्रम दैमारिखौ बुंदों मास मोननैसो जियाल जाना थाना फैखांनायनि उनावहाय दिनै क'क्राझारनि जियालाव थानाय जायफोर फासि जानो नागिरनाय बिथांमोननि केस बुंनायावहाय नोंथाङा गन्थ'आव हाबनांगौ दै हाबनांगौ मा दरखार दं हायोबा बुं नोंथाङाबो हायोबा दिनै रन्जन दैमारिनि बरननायनि बाथ्राखौ बुं हायोबा बुं दिनैहाय नोंथाङा मोना दिनै जायफ्रा फासि जानो थांगासिनो दङ बेखौ दिनैहाय फासि जानो नाङा होननानै बेखिनि बाथ्राखौ बुं आरो हायोब्ला दिनै बर' रायजो राजा दिनै यां जेनेरेसना दिनै ड्राग्स जानानै थैनो हमलांगासिनो दं सिलाइ गुलिखौ सासे मानसिखौल' बुथारनो हायो सिलाइ गुलिया नाथाय दिनै ड्राग्सआ 100 जन मानसिखौ फोजोबलांगोन दिनै मानो बुंनो हायाखै नोंसोरो खम उन्दै बैसोआव हाबा जानाय जुलि जानाय बेफोरनि सायाव मानो बुंनो हायाखै नोंथांमोना दिनैहाय हारि सिबिनो थाखाय नोंथांमोननि आखायावनो पावार दं नोंसोरनि आखायावनो दिनै गासैबो आयेन पुलिस प्रसासन गासैबो एभ्रिथिं
नोंथांमोननि आखायाव दं मानो बुंनो हायाखै अनलि नोंथाङा सोरखौबा एजेन्टनो माबा माबि हेन टेन बायदिसिना बुंनानै लाब गैया नोंथाङा सानसे समाव बनसुआवबो हाबदोंमोन बनसुनिफ्राय मानो खारखो बनसुआ दिनै मा इलिगेल दं जाय मानसिया दिनैहाय बबेबा मोनसे आफादाव थानानै एबसुआवनो था बहाबा था एबसुआव नांजोबजासिम नाय एबसुआ बेसेबां बोसोर खामानि मावदों बेफोरजों थाफा नाय टेस्ट खालाम बेसेबां बुरजा मावलांनो हायो थानानै नांलायलांबाय था नुलांबाय थागोन दिनै नोंथाङा अनलि फैसानि थाखाय फैसा थाइसे थाइनैनि थाखाय फैसा गरसे गरनैनि थाखाय नोंथाङा बबेजोंबा ब्लड थांदों थ' लोगोफोर बावहाय जुदि माखासे बाथ्राखौ जुदि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय आं बारा गोलाव बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि